जिहेतु दिनै नोंथांनि न'आव सिखाव हाबनाय बा सिखाव हाबनायनि गेजेरजों मुवा बेसादफोर लानानै थांनाय बे बाथ्राखौ खोनादों बे जाथाया माबोरै जानो मोनखो बेनि सायाव फोरमायगोन ना? दिनै आङो 12:10 आङो रुनिखाटा बासबारियाव आंनि न'आव थांदोंमोन जा हाबानि मोनसे प्रग्राम दंमोन बेखौ जास्ट ओरैनो खबर लानो होननानै आं थांदोंमोन। बे थांनानै फैफिननायनि उनावहाय जोङो 4:00सोआव न'आव सफैदोंमोन। सफैनानै जों नुनो मोनबाय मेन गेटआवथ' थालाया थिगैनो दङ। बेनि उनाव न'नि ग्रिलाव जेराव नायफैयो होनबा थालाया सिफायनाय। बेनि उननिफ्राय हाबनानै नुबाय जोङो गासैबो बुस्थुआनो दंमोन। आच्चा न' सिङाव हाबनानै जितु लेथेर फेथेर थासारिखौ नुफैबाय बिनि गेजेराव सिखावआ बेसेबांसो धोनखौ लानानै थांखो बा सना रुफाखौ लानानै थांखो? धोन लांनायाथ' जायगाया गद्रेजआव जिखिनि दङ दा बाहाय 25,000 केस दंमोन। बेजों लोगोसे मिसेसनि गानग्रा जोमग्रा सना रुफा लानानै गासै 2.5-3 लाखसोनि माल दंमोन। बेखौ दा बिसोरो लांजोब्बाय। जिहेतु पुलिसा दहायबो फैदों होननायखौ खोनादों दा पुलिसा माबायदि नोंथांनो प्रतिश्रुति होलांखो? दा बेखौ गावसोर हाबनानै नायदों, गावसोर जाज खालामदों आरो थालाखौ लांदों बिसोर। थालाखौ लांनानै बिसोर गावसोर मा बिसोर खालामो आंथ' बुंनो हाला। दा गावसोर गासैबो फट' गासैबो खेबना लांजोबदों। दा गावसोरनि दायित्वसो बेसेबांखिनि मावनो हायो। आच्चा नोंथाङा बे खावनायनि जाथायनि सायाव सोरखौबा ओरैनो सन्देहफोर दङ नामा गोसोआव? बेबायदि आंहा रावबो सन्देह गैया। ओरैनो खाथियावथ' दा 2 सप्तानिफ्राय जोंनिफ्राय आंनि न'नि अपोजिटआव 2 सप्तानिफ्राय बिसोर दा मिस्ट्रि मावगासिनो दङ। दा बिसोरबो थायो आरो बुंनो थाङोब्ला दा बेनि सायाव सन्देह गैया। खिन्थु बिसोर नुयो दा जों थाङो थायो आरो आंजोंबो रायलायोमोन सम सम। दा बेखौ आरो बिनि सिगांबो आङो सानथाम आं न'आव गैखायामोन। थाला बन्द' सानथाम हरथामानो न'आव गैखायामोन। बिनि उनाव मैया फैनानै आङो हरसे थाफैदों। बिनि उनाव दिनैहाय आं न'आव थांदोंमोन। बिनि उनावसो दिनै बे घटनाया जादों।